Video.Guru दिनैनि गोजोन फुंबिलि समाव आंनि आंगोनिबो आंगो आदै मादै आबै आबौ आदा आबौ आरो फंबाय बिनानावमोनखौ Video.Guru इउटुब चेनेलावहाय गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो आं नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव दासान्दि आंबो मोजाङैनो दंथ'यो। दिनैहाय आङो आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना अननानै आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंलांगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना जाहाथे गावनि बेसेन गोसा समखौबो दसे सम होथ'नानै आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासङो आरो आंनि खन्थाइ आवरायनायावहाय गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। बिब्दिब्ला आं गोबाव खालामालासिनो आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायलांदोनि। खन्थाइनि मुङानो जाहैबाय बहा दं नों आयै। बहा दं नों आयै बहा दं, गोसो गैयामोन आं नोंखौ दानो बिलाइनो आयै। हायाखिसै अबंनि माया गेलेनायखौ हमथानो, अननाय मोजां मोननाय मावनाय दांनाय गोसो दंबावोमोन हाजासे लानायनि सिमां। सम सम नोंनि गोदै राव रिंखांबाय थायो आंनि खोमा सेराव। बहा दं नों आयै, सोरगोआव दङना फाथाराव दङ नों आयै। दाबो फैफिन नों आयै, सोरनिबा समायना महर लाना। दाबो फैफिन, नेना दं दाबो आयै, नोंनि अननाय लानो आयै। गोजोन्थों। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियानो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनायावहाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि खन्थाइ आवरायनाय आयदाखौहाय आङो दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।